जोंहा मैथ्रु फिथाइ खाहैनो नागिरदों आरो नै थाबायगासिनो लोगोफोर मैथ्रु खाहैनो नागिरदों याव दोनगोन थेलाखौ नों लाबोगोन नै मैथ्रु खानो थाखाय थेलाबो लाखालायबावबाय मैथ्रुआ गिलिर जायोना थेलाजोंसो लांगोन जोङो बारिया एसे गोजान नालाय न'निफ्राय लोगोफोर ओंखायनो थेलाजों लांसै आरो मोनसै जों थेलाखौ दोनबाय ओमफ्राय बिनिफ्राय रोगानोसै आरो खानानै हेल' एभ्रिवान खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थालायबाय नै लोगोफोर जोङो दा हासबेन्डजों आंजों मैथ्रु फिथाइ खानो फैदों आरो मैथ्रु फिथाइ खानायखौ एसे दिन्थिलांसैलाय आङो सनाफोर जोंहा गाबोनहाय खानो नागिरदों आरो मैथ्रु फिथाइखौ ओंखायनो नै जों दा बेलासि मैथ्रु खाबदों आरो हासबेन्डजों आंजों हासबेन्डआ एसे मोनदों नोंथांमोनखौ मैथ्रु बारिनिफ्राय बरायहरनाय थाबाय लोगोफोर बेयो मैथ्रु जोलासो आरो बेयो अनला ओंख्रि जाग्रासो बेनि लोगोफोर मैथ्रु जोला इयो मैथ्रु जोलानि थाखाय सनाफोर नोंथांमोननो मैथ्रु फिथाइ खानायखौ दिन्थिलांसै आं नै बे मैथ्रु गोमोननि बेगर बेखौबो लाबोफाबाय आं एसे गायनोसै दा खाखांबाथाय मैथ्रु खानायखौनो एसे दिन्थिलांसै आङो सनाफोर फारसेथिं खाहैग्रोगोन नै खाथ'वा बे लामा सेरनिखौ खाथ'वा आरो बै फारसेथिंजाय फुख्रि बारनानै गाबोन बाजाराव बेलासि मैथ्रु खाफैबाय जोङो हासबेन्डजों आंजों नै लोगोफोर आं आवगाय थासुमलि गायनाय ना हमनायनिफ्रायनो फैयाखैमोन नालाय बे जायगायाव ना दै राननायनिफ्राय फैयाखैमोन नै दिनैसो फैदों आं दाख्लै थासुमलि गायनाया देनजार रज'नानै थांजोब्बाय नै लामायानो गैला लोगोफोर हासबेन्डआ मैथ्रु खानो लिंहरगासिनो आंखौ फैद' होनगासिनो नै खानोसै जोंहा लोगोफोर थाइसेयाव सेरसे जागोन मोनसे नै केमेरायावसो फिसा नुदों लोगोफोर बेयो मोगथाङाव गिदिरसो खादो जि जाथावगौलाबायो खानो नागिरदों माने खाजेनबायानो नै खागासिनो गाबोन बाजाराव लांगोन आरो बिष्णुपुराव जोंहा बोराय बुरै मैथ्रु खादों खागासिनो नै जों खाग्रोनोसै लोगोफोर जोंथ' खाखांनानै रोगानोसै खाग्रोनोसै लोगोफोर नै दा बेखौ गायग्रोनोसै बे बेगरफोरखौ मैथ्रु गोमोननि बेगरखौ जा गरमहाय बेलासिबाबो गरथाम गरब्रै होबाबो जायो जायगा दायसेयावनो बेगरखौ गरथाम गरब्रै गायबाय होनदों आरो हासबेन्डआ नै जों मैथ्रु माखासे खाखांबाय ओमफ्राय खाबावगोन आरो बे फारसेथिंजायनिखौ खाखांबाय ओमफ्राय नै दा मैथ्रु बेगरबो एसे गायनांसै सिगाङाव जानायफोरनि बेगर नै गोखा बेगर जोगोनार बेगरबो फैफादों आङो मैथ्रु जोलानि बिबारखौबो बाथोन जानाय जायोना अनलाजों जानाय जायो एसे हानानै लानोसै
जों दा मैथ्रुखौ खाखांबाय लोगोफोर मनानैल' खादों खाखांजोब्बाय ने आरो अबेथिं खाखांजोब्बाय लोगोफोर बजायनानै थांसै न'आव बै खान्थालखौबो लांनांगौहाय गोमोन दंना गोथाव र' थैलियाव बजायहैग्रोनोसै माखासे आयौ खान्थालखौ लांजोबनांसिगोनहाय जोंहा इनि खान्थालखौ लांफैफेरा न' गुदिनिखौल' जायो ओइनै खान्थाल दङ हा गुदियाव दङ हा सिं सिङावबो आयौ खेरेफा खान्थाला बांद्राय गिदिर नङा नै जानो साइस जागोन बांद्राय गिदिरबो नङा बांद्राय फिसाबो नङा खान्थालबो लांसै नै जोंहा मैथ्रु खान्थाल लामा बारहोबाय आरो थेलायाव थिखोनो रोगागासिनो नै मैथ्रुखौ सुबाय जोंहा लाबोनानै 29 लायफिनदो 29ल' जादों नै जों लाबोनाय मैथ्रुआ लायफिनदो 30 केजि बानायदो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै सनाफोर बाय बाय नेक्स्ट लोगो मोनफिनगोन